बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों। नोंथांमोना अलरेडि माखासे रादाबफोरखौ मोननो हाखाबाय थादों। जुदि नोंथांमोना थारैनो नेशनेल लेभेलनि ख्रिस्टियान रादाबफोरखौ जुदि नायगासिनो दङब्ला, नट अनलि नेशनेल लेभेलनि ख्रिस्टियान रादाब, बेबायदिनो गुबुन गुबुन मिडियाफोरनि जिथु रादाब लाबोग्राफोर बिथांमोनाबो अलरेडि लानानै फैगासिनो दङ जे छत्तीसगढ़नि भारतनि जिथु रायजोफोर दङ, बे रायजोफोरनि गेजेराव छत्तीसगढ़ जिथु स्टेट दङ, बे छत्तीसगढ़ स्टेटआव गोबांनिख्रुइ गोबां ख्रिस्टियानफोरनि सायाव दारुनाया जागासिनो दङ, खैफोदा फैगासिनो दङ आरो ख्रिस्टियानफोरखौ नासयगासिनो दङ। आं नोंथांमोननो अलरेडि माखासे रादाबफोरखौ लानानै फैखाबाय थादों। दा मैयानि सानाव ख्रिस्टियान हान्जाफोरा बयबो ख्रिस्टियान डेनोमिनेसना खौसे जानानै मोनसे रेलि खालामनो गोनां जादों। दा बे जाहैबाय छत्तीसगढ़आव गोबांनिख्रुइ गोबां प्रब्लेम्सफोरा जागासिनो दङ। दा बेनि उल्थायै जायफोरा ख्रिस्टियानफोरखौ सैसो होगासिनो दङ, हिन्दु धोरोमनि जि संगठनफोर दङ, बै संगठनफोरा, जाय संगठनफोरा ख्रिस्टियानफोरखौ सैहोदों, बिथांमोनखौ हमहोनायनि एबा हमनायनि मोनसे बेबायदि रेलि लानानै फैदों, जेराव गोबां गिर्जाफोराव थांनानै बुदों, गिर्जाफोराव थांनानै माखासे आइजोफोरखौ गाज्रियै बुहैदों, गाज्रि आखाइ होदों। बेफोरबायदि गोबां रोखोमनि सोलिगासिनो दङ। दा बैफोरखौ जेब्ला थानायाव थाङो, पुलिसनियाव थांनानै रिपर्ट होयो, अब्लाबो बिथांमोनखौ हमाखै। दा बेफोरनिनो उल्थायै जेन मोजाङै संबिधान बायदियै जिथु आयेन कानुन दङ, आयेन कानुन बायदियै जेन बिथांमोनखौ हमथों, बेखौ लानानै छत्तीसगढ़नि ख्रिस्टियान फरामा अलरेडि मैयानि सानाव मोनसे रेलि लानाय जादों आरो बे रेलिखौ नोंथांमोन लानानै फैदों। दा बेयावहाय नायदो, नोंथांमोना बुजिनांगौ बाथ्राफोरखौ सोलोंनानै लादो आरो बेजों लोगोसे जोंहाबो मा बिबान दङ जों बेखौबो जोङो मोनथिनांगोन। जोङो नायनायजों लोगोसे सोलोंनोबो नांगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों, नोंथांमोना नायग्रोदो। सूबे में धर्मांतरण की लड़ाई अब सड़क पर आ गई। पहले बजरंग दल ने प्रदर्शन कर प्रार्थना सभा का विरोध किया, तो अब ईसाई समाज भी सड़क पर उतर आया है। मंगलवार को राजधानी रायपुर में ईसाई समाज के सैकड़ों लोगों ने रैली निकाली। इस दौरान बैनर और पोस्टर लेकर नारेबाजी की गई। की मांग, गरीब आदिवासियों को जो आस्था के नाम से जो चर्च जाते हैं, उनको बेरहमी से मारा पीटा जा रहा है। कानून जब संविधान में अधिकार दिया है, वो किसी भी धर्म को मान सकता है। आप किसी को जबरदस्ती कोई चर्च में नहीं बुला रहे हैं। आस्था के नाम से कोई चर्च जा रहा है, उसको बेरहमी से बजरंग दल और आरएसएस द्वारा मारपीट किया जा रहा है। चैलेंज पर बजरंग दल की प्रतिक्रिया भी सामने आई। पुलिस किनारे हो गई और बजरंग दल आगे हो गया है। मेरा सीधी सीधी बात है, बजरंग दल बगैर पुलिस के आ जाए हमारे चर्च में, हम आपका दाल आटे का भाव सिखा देंगे। आप ये जो सेवा के नाम पे लोग धर्मांतरण का कार्य करते हैं, उसका विरोध हम लोग शुरू से करते हैं, आगे भी करते आएंगे और भविष्य में भी करेंगे। और दूसरी बात, रहा सवाल चर्च का, तो अभी तक से हम लोगों ने चर्च गए नहीं है। एक बार बाबरी मस्जिद गए थे तो बाबरी मस्जिद गिर गया था। और दूसरी बात, अभी तक से हम लोगों ने जो होम चर्च है, जो लोग घर में अवैध प्रार्थना करते हैं, उसका विरोध करते हैं और आगे भी इसका विरोध करते रहेंगे। उनका ये कहना उचित नहीं है। एक तरह से ये कहा जाए कि शांति भंग करने का एक उनका जरिया हो सकता है। वही भड़काने वाली बात कर रहे हैं, कि आक्रोशित करने वाली बात कर रहे हैं। देखिए, ये माहौल तो कहीं ना कहीं भारतीय जनता पार्टी की सरकार पैदा कर रही है, उनके गुंडे बजरंग दल के लोग पैदा कर रहे हैं। आखिर इस तरह के माहौल क्यों बन रहा है? जो गलत है कार्रवाई करे। कौन रोका है उनको कार्रवाई करने में? सरकार उनकी, कानून उनका, गृह मंत्री उनका, सब उनका। ईसाई समाज के चैलेंज और उस पर जुबानी जंग सहित है प्रदेश के मुखिया। आशा खालामदों नोंथांमोना नायनायजोंनो रोखायै बुजि मोनदों। अलरेडि आङो सिगाङावनो एसे बुंखाबोबाय जे छत्तीसगढ़आव, जोंनि भारतनि सिङाव थानाय गोबां रायजोफोरनि गेजेराव छत्तीसगढ़ रायजोआवनो बयनिख्रुइबो देरसिन, गिथावनासिन बेबायदि ख्रिस्टियानफोरनि सायाव तारुनाया सोलिगासिनो दङ। दा बेफोरखौ लानानैनो बयबो ख्रिस्टियानफोरा खौसे जानानै मैयानि सानाव मोनसे रेलि दिहुनदोंमोन आरो बेयाव छत्तीसगढ़नि ख्रिस्टियान फरामनि जिथु आफादगिरि दङ आरो ख्रिस्टियान फरामनि अनलि नट छत्तीसगढ़, गतै इन्डियानिबो होननानै बुंनो हायो, पन्नालाल, जाय बिथाङा गोबां मोनसे सोमोनांथाव बाथ्राखौ बिथाङा बुंदों थोंजोङैनो जे पुलिस गैयालाबानो बजरंग दलनि मानसिफोरा जोंनि गिर्जायाव हाबफैथों होननानै। जुदि जोंनि गिर्जायाव हाबफैयोब्ला जोंबो
नायगोन होननानै पान्नालालआ थोंजोङैनो बुंदों। नोंथांमोना बे बाथ्राखौ मा सानो? जोंनि बिथां पान्नालाल सारनि बुंनाय बाथ्राया सैथो जादों ना असैथो जादों? सैथो जाखो ना गाज्रि जाखो? बेखौ नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोनो हागोन। जिहेतु बिथाङाबो गोबां रागा जोंबाय, जिहेतु गले गले पुलिसफोरनियाव थांब्लाबो पुलिसफोराबो जिहेतु लायाखै केसफोरखौ, हयथ' बिथाङाबो रागा जोंदों। मानसि हिसाबै रागाया फैगोन। दा बेनिखायनो बिथाङाबो बे बाथ्राखौ थोंजोङैनो बुंबाय, बजरां दलफोरखौ जोंनि गिर्जा न'आव फैथों, पुलिस गैयालाबानो जोंबो नायगोन होननानै, जोंबो थामथिम दङ होननानै बिथाङा थोंजोङैनो बुंबाय। माब्लाबा बुंनोबो गोनां जानो हागौ, नङा होमब्ला अनजाग्राफोर? माब्लाबा बुंनोबो गोनां जानो हागौ, खारन गोबांनिख्रुइ गोबां सैसोनो हानायनिबो गोहोनि गोजौआव थांगासिनो दङ। दिनै छत्तीसगढ़आव धोरोमनि दावहा जानो थांगासिनो दङ होननायफोरबायदि जागासिनो दङ। दिनै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावबा गाव हान्जानि बाथ्रा, गावबा गाव मुलाम्फानि बाथ्रा बुङो। बिजेपिया गावनि बाथ्रा बुंगोन, कंग्रेसआ गावनि बाथ्रा बुंगोन। बेफोरबायदि बाथ्राखौबो जोङो बे रादाबाव मोननो हादों। दा जेखि जादिया अनजाग्राफोर, बे रादाबा नोंथांमोननि थाखायमोन जों मोन्थिनानै थायो जोंनि रायजोआव, जोंनि हादोराव मा जागासिनो दङ, ख्रिस्टियानफोरनि सायाव माबायदि अयथासार जागासिनो दङ, दिनै ख्रिस्टियानफोरा माबायदि सैसोनो गोनां जादों। थारैनो बाइबेलाव बुंनाय बाथ्राफोरा फैगासिनो दङ, जाफुंगासिनो दङ। दा जोंबो साबधान थानि, जोंबो सांग्रां जानानै थानि। जोंनि जायगाफ्राव माब्ला बेबायदि फैगोन जों मोन्थिस'वा। अलरेडि आं नोंथांमोननो दाखालि सनितपुरनि बिश्वनाथ जिल्लानि मोनसे बाथ्राखौ लानानै फैदोंमोन, आरो माखासेफोरा सोरबाफोर गोदान फैदों, नायाखै, नुवाखैब्ला थांनानै नायहैगोन जे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव जिनजियायाव माबायदि सानै ख्रिस्टियानखौ हमदों। बेफोर बाथ्राफोरखौ नायाखैब्ला नायहैगोन। दा जोंनियावबो बेफोरबायदि समस्या जेंनाफोरा सोलिगासिनो दङ, बबेबा छत्तीसगढ़आव जानायल' नङा। जेब्ला पान्नालालआ बजरं दलनि बाथ्राखौ बुंदोंमोन, बजरं दलनि जिथु दैदेनगिरि दङ, बिथाङाबो गोबाङैनो बोलो गोरायै कमेन्ट होबाय एबा बोलो गोरायै बाथ्राखौ बुंबाय। मुस्लिमनि जिथु मस्जिदाव थांदोंमोन, जों थांनाय लोगो लोगोनो मस्जिदा बायबाय होननानै बिथाङा बुंदों। जों ख्रिस्टानफोरनियाव थाङोब्ला मा जागोन, ख्रिस्टानफोरनि गेजेराव थाङोब्ला बे मा जानो थांगोन, बेखौ बिथाङा बे इंगितजों बाथ्राखौ बुंदों। आरो न' जिथु गिर्जा जिरायनाय, न' जुदि आर'ज खालामनाय, न'आव खौसे जानानै आर'ज खालामनाय, बेखौथ' जों बन्द' खालामथारगोन, बेयाव जों थांबायानो थागोन जेसेबांखि पुलिस हमथाया मानो होननानै बिथाङा थोंजोङै बुंदों। अब्ला बिथांमोननि थांखिफोरा माबायदि जों बिनि गेजेरजों नुदों, नङा होमब्ला? बजरं दलनि, PSफोरनि, RSSनि जिथु थांखिफोर, बिथांमोननि खामानि मावनाय, बे खामानि मावनायफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों नुजानायखौ जों नुनो मोन्दों। दे अब्ला अनजाग्राफोर, जेखि जादिया जों सांग्रां थानि। बे सांग्राङा मोदोम लानानै दावहानि सांग्रांनि बाथ्राखौ आं बुङाखै, बे जाहैबाय आत्मिक जिउनि सांग्राङाव जोङो थानि, आर'जआव बोलो गोरा जानि, जोंनि फोथायनाया जेन लोरबां जालाङा। जेसेबांखि समस्या फैया, जेंना फैया, जों इसोरनियाव गथायनि जिसु ख्रिस्ट'आ सानसे बिथांमोनखौ लाथों, जायफोरा नासय होग्रा, जायफोरा सैसो होग्रा। मानोना बेबायदि जारिमिना जोंनो खोन्थायो गोबां सुबुंफोर दङ जायफोरा ख्रिस्टियानखौ सिथारग्रा, ख्रिस्टियानखौ मुगैग्रा, बिथांमोन बायदि सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों आरो सायख'होनो गोनां जादों। दे अब्ला दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै, आरो लोगोसे खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, आरो लोगोसे लाइक होदो, आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामदो, जों बयबो मोन्थियो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।